तामुलपुर जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि अजित बर' बिथाङा 1 बोसोर सिगांनिफ्रायनो गोब्राब बेरामजों भुगिनांनानै दं। आं दिल्लीयाव थांदोंमोन। आं फ्लाइटआव गाखोनो हायाबाबो गाखोना थांदोंमोन। आं फिसा नाङो किडनि होगोन होननानै आंनि किडनिया जायासै। बेखौनो इउपिपिएल राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिफोरा बिथांनि नखराव फैनानै खौरां लाफैदों। नंगौ, तामुलपुर जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि अजित बर' बिथाङा 1 बोसोर सिगांनिफ्रायनो गोब्राब बेरामजों भुगिनांना थानायखौ खौरां लाफैदों इउपिपिएल राजखान्थि हान्जानि दैदेनगिरि बिथांमोना। गोबाव बोसोर बर' हारिनि थाखाय खामानि मावबोनाय अजित बर' बिथाङा दा किडनि बेरामजों जुजिगासिनो दं। बिथां अजित बर'नि बेरामखौ थाबैनो मोजां देहायाव लाबोनो थाखाय गोबां रांनि मदद होबोबाय आरो इयुनावबो होलांबाय थागोन होननानै फोरमायदों बिथां रंगुल बर'आ। बे समाव खौरांगिरिनि सिगाङाव रंगुल बर' बिथाङा मा फोरमायखो फै जों आबुङै मिथिनानै लानि। तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेट गाहाय नेहाथारि अजित बर' बिथांनि न'आव फैदों। बिथाङा दायो कलकातायाव सिकित्सा लागासिनो दङ। दा बिथांनि न'खराव फैनानै जोङो बाथ्रा सावरायदों आरो बिथांमोननि न'खरनि जि दुखु दाहा जों बेवहाय बाहागो लानो फैनानै जों गावबो माने दुखु नांफादों। जोङो आसा खालामदों आफा इसोर अबंलावरिनि खाथियाव आर'ज खालामदों सासे सेंग्रा जोहोलाव जाय हारिनि थाखाय सान हर खामानि मावगासिनो दंमोन। बिथाङा बेबायदि गिदिर मोनसे बेरामजों नाख्रेबजानानै दिनै कलकातायाव दिनै सिकित्सा लानो गोनां जादों। बेराफारसे जों नायदों जे न'खरनि अबस्थाया जोबोद माने रांखान्थि बिथिङाव गोग्लैसोनाय। दा बे हिसाबै जोङो मोनसे बाथ्राखौ साबायखर बावनांगोन। मानाव गेदेर जोंनि बिटिआरनि CM प्रमद बर' बिथाङा थांनाय बोसोरसेनिख्रुइ बांसिन जाय समनिफ्राय बिथाङा बेराम जाजेनदोंमोन बै समनिफ्रायनो बिथाङा जोबोद माने सहाय खालामदों। जों मालाबा माखासे बेलायाव नुयो जे जोंनि मानसिफ्रा ओरैनो समाल'सना खालामनो मोजां मोनो। किसुमाना न'आव थानानै माखासे फेसबुकआवबो लिरो जे बेबायदि मानसिखौ सोरबा गारना दोनदों नामा बा मदद खालामाखै नामा। नाथाय जोङो प्रेक्टिकेलाव फैनानै न'खरनि मानसिफोरजों सावरायनानै मिथिदों जे थांनाय जागायजेननायनिफ्राय बेरामा जाय समाव जागायदोंमोन बै समनिफ्रायनो मानाव गेदेर प्रमद बर'आ एसेबां बेस्थ'तानि गेजेरावबो 35 लाख मानसिनि दायित्व थाखांनानैबो एसेबां गिदिर मोनसे दायित्व लानायनि उनावबो सासे दैदेनगिरिखौ जोबोद जोथोन लानानै बिथाङा खबर लानायनि गेजेरजों रांखान्थि भाबै जेरैबायदि मदद खालामदों बेखौ जोङो साफ्रोमबो साबायखर होनांगोन। आरो न'खरनि मानसिफ्रा जेरै जोंनो बुंदों जों जोबोद माने गोजोननाय मोन्दों जे बिटिआरनि CM बिथाङा स्पेसियेलि बिथांमोनखौ जोथोन लादों होननायखौ जों खोनानानै मोजां मोन्दों। आरो गामिनि रायजो राजाफ्राबो जोबोद माने साबायखर बावदों। जोंबो जोंनि बिटिआरनि CM बिथांखौ जों साबायखर बावदों। मानोना बिथाङा सासे मानसिनि सासे सुबुंथिनि सासे दैदेनगिरिनि थार जि मावनो गोनां खामानि बेखौ मावदों। आरो जों आसा खालामदों फैबाय थानाय समाव बेबायदिनो बिथाङा बेफोरबायदि गोग्लैसोनाय न'खरखौ नायलांबाय थागोन जों आसा खालामदों। जों आसा खालामबावदों जे थाबैनो जोंनि मानाव गेदेर गाहाय नेहाथारि अजित बर' बिथाङा गोग्गो देहा लानानै जोंनि बर' रायजो राजानि न'खरनि आरो गामिनि मोनफ्रोमबो बिथिङाव गोसो मोदोम होनानै फिउचाराव जोंजों ज' खामानि मावनो हागोन जों आसा खालामदों। जों मोनसे बाथ्राखौ आसा खालामदों जे जोंनि मानसिफोरा एसेबाबो दिनैनि बे खाबुआव आं बुंनो नागिरदों जोंनि मानसिफ्रा एसे जानाय लोंनायफोराव माने सिनसियार जानांगौ, एसे कनसियास जानांगौ। जों माखासे समाव माने जानाय लोंनायनि माखासे भेजालनि थाखाय जानला मानला जानायनि थाखायनो माखासे गिदिर बेरामा जानो हमदों। आरो बेराफारसे जों नायोब्ला जोंनि जा लोंनाय दै बे लोंनाय दैखौ जों जोबोर माने मोजांनो पिउरिफाइ खालामनानै लोंनांगौ बेखौ आं खावलायदों। बेराफारसेथिं जों नायदों जोंनि बर'फोरा माखासे बेराम आजारजों भुगिनानै जोंनि न'खरफ्राव माने लेखा फरायाबो थालांदों। दा बे बिथिङावबो जों बेराम आजार जायोब्लाबो जोङो लेखा फरा फारसेबो माने गोसो होनांगोन। जों गोसो बायनो नाङा। आरो बेरामा सोरनियाव माला फैयो जों बेखौ बुंनो हाया। नाथायबा जोङो सांग्रां जानाया मोजां। दा जोङो न'खरनि मानसिफोरजों सावरायदों, गामिनि मानसिफोरजों सावरायदों। आरो फैबाय थानाय समाव जों बिदिनो जोबजासिम जों बिथांखौ मोजां खालामना लाबोनो हायैसिम जों खबर लाबाय थागोन। आरो फिउचारावबो बिथांजों जों टाचआव थाबाय थागोन। आरो जोंनि इउपिपिएलनि साफ्रोमबो सोद्रोमाफ्रा बिथांजों जोबोद मोजाङै टाचआव दङ आरो खबर लागासिनो दङ। दिनै जोंबो फैनानै जोबोद माने गोजोननाय मोन्दों। बेराफारसेथिं जोङो मोनसे रेसपन्सिबिलिटि मोनसे रिक्सखौ एसे गावनो एसे बारा जानाय बायदि मोन्दों। जों मोजां मोन्दों जे जोङो बिथांनि न'आव दुखुनि समाव माने गसंनो हादों। जोङो फैबाय थानाय समाव बिथांनि मोनफ्रोमबो दुखुआव बेबायदिनो गसंथागोन होननानै जोङो खोथा होबाय। आरो जों बिदिनो ज' दावगालांनांगोन। दा बिथाङा कलकातायाव दङ, आफा इसोर अबंलावरिनि खाथियाव आर'ज खालामदों
मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि नाजानायाव जेरैबायदि सिकित्सा सोलिगासिनो दङ बिथांखौ जों साबायखर होनानै जों आफा इसोर अगरनाथनि खाथियाव मोनसे गोथारै आर'ज खालामदों जे थाबैनो जोंनि सेंग्रा जोहोलाव मानव गिदिर गाहाय नेहाथारि बिथांखौ गोग्गो देहाजों जोंनि न'खर फारसे हरफिनदों थेंक इउ हय नंगौ जोङो दिनै तामुलपुर इउपिपिएलनि जानानै जोंहा जोंनि तामुलपुर ओनसोलनिनो मैखोम सासे दैदेनगिरि अजित बर' बिथाङा गोबाव सम माने किडनिनि बेराम जानानै गोग्लैसोना दङमोन बिथाङा दासिमबो ट्रिटमेन्टआव सोलिगासिनो दङ बिथांखौ जोङो दिनै इउपिपिएलनि जानानै तामुलपुरनिफ्राय जोङो खबर लानो फैदों आरो जोंनि बिटिआरनिफ्रायबो गोबां माने गोदोनिफ्राय बा एक बोसोरसे लानानै बिथांखौ मानगोनां जोंनि बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारा बेखौ सहाय खालामबोगासिनो आरो दाबो खालामगासिनो लोगोसेयावनो गेजेर गेजेर खबर लाबाय थादों आरो दिनैबो बेबायदियैनो जोङो दिनै जोंनि सासे मोजां मावथि बर'नि दैदेनगिरि हिसाबै जों बे ओनसोलाव बयबो सिनायनाय अजित बर' होननानै बुङोब्ला बयबो मिथिगौ बेखौ जाहाथे जों मोजां सासे सुबुंखौ मोजाङै जाहाथे जोङो बिनि देहाया जाहाथे मोजां जायो बेनि थाखाय जोङो सरकारनिफ्राय फाइनान्सियेलि जेसेबांखिनि हेल्प खालामनांगौ जों हेल्प खालामगासिनो दङ मिथिगौ जे बिथाङा गोरिब बा मोनसे देहा बेमारफोर जायोब्ला गोबां थाखा फैसानि गोनांथि जायो बे बेलायावनो जोङो इउपिपिएलनिफ्राय बा सरकारनिफ्राय जिखिनि हायो जों बिथांखौ हेल्प खालामगासिनो आरो आफा इसोर बोराइ बाथौनावबो जों आर'ज गाबदों जाहाथे बिथाङा थाबैनो बेमारनिफ्राय मोजां जानो हायो आरो जे मोजां जानानै जोंनि ओनसोलाव जेरै बर' रायजो राजाफोरखौ बिथाङा जिथु अनसायदोंमोन खामानि मावदोंमोन रायजो राजानि जानानै बेबायदि फिन जाहाथे फैफिननानै खामानि मावनो हायो रायजो राजाफोरजों लोब्बा लाखिनानै आवगायलांनो हायो बेखौ जोङो मिजिंथिदों आरो जों इउपिपिएलनि बा सरकारनि जानानै बिथाङा जाहाथे थाबैनो मोजां जानानै फैनो हायो बेखौ जोङो बुंबाय आं दिल्लीयाव थांदोंमोन आं फ्लाइटआव गाखोनो हायाबाबो गाखोना थांदोंमोन आं फिसानो आङो किडनि होगोन होननानै आंनि किडनिया जायासै आरो जोंनि आसामा लिरनाय बर' लिरनाय बेफोरबो मिलायासै इसोरनो नांगौ इंलिस इसोरनो नांगौ हिन्दी बेफोरबो जायासै आरो किडनियाबो मिलायासै आं 1.5 माससो थाना फैदो आरो प्रमदा बिराद सहाय खालामदों गथ'आ बेसेबां फैसा नांगौ हरगासिनो दोङो आरो लाजिनानै जा गथ'फ्रा न'निफ्रायबो बिहरो बेसेबां बिबाय थानो होननानै बिहरै दा न'आव मोनबानो गैथारला दाख्लै मखा हालिसो दंमोन बेखौ फाननानै बिफायाबो बेराम जानानै बिफाखौबो बिदिनो नायनो गोनां जाबाय दा मा जागोन रायजोफ्रा नायगासिनो दोङो फायगासिनो दोङो खामफ्लाय जिगाबाव गायाखै जोङो अननानै बिखौ अननानैसो फिसाया मोजां खामानि मावदो खोमा बेनिखायनो फिसाखौ बयबो अनदो आरो बिदिनो बयबो नायथोसै आंनि फिसाखौ बयबो फाहामथोसै इसोर प्रमदा बेसेबां हरबावनो सोरबा हरबावनायबाबो प्रमदा आरो खासेखौल' नायबा जायाना बिदि होननानै आंनि फिसाया बुङो खासेखौल' नायबा आंखौल' नायबा आरो सोरबा जाबावगोन बेखौबो नायबा बिमुवानिफ्राय फैसा मोनगोन इसां यावथ' इसां फैसा गैया दा ओरैनो बयबो अनलायनानै आंनि फिसाखौ नायफिनदो इसोर दे मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि बरंगाजुलिनि पिपल हलियाव लानानै फैदों नोंथांमोननो लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्ट नोंथांमोना बे लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टखौ तामुलपुर रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि आगदा आरो अदालगुरि रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि सिगाङाव आगसिथिंजाय मोननो हागोन लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टआ नोंथांमोननो गोसोबायदि सुबिदा खालामनानै होनाय जादों नोंथांमोना बे लेब्रा रिजर्टआव बर'नि गासै जाग्रा जामुंखौनो मोननो हानायजों लोगोसे बेवहाय नोंथांनि सुबिदा बायदि अर्डार खालामनानै जानो हागोन जुदि नोंथांमोना तामुलपुरनिफ्राय अदालगुरिसिम थांनाय समाव ओंखामजों लोगोसे बायदिसिना जालांनो गोसो दंब्ला नैबे 8638879656 जानबुं नम्बराव कल खालामनानै सिगांग्रो अर्डार खालामहरनो हागोन